गोरानि मोखों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान दिनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान दिनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दं दाख्लैल' गमरै खांथों जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोलांथों दिनि बुबा गोरानि मोखों बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा पिपलेन मारनाय ग्रेटा पिपलेन मारनाय आयक चबा चले नाय आयक चबा चले नाय दिब्रासा आयौ लथों दिब्रासा आयौ लथों दिनि माथाय न मारनाय दिनि माथाय न मारनाय आयक चबा चले नाय 제도 판이 달랄로 완숙나 른야데니로 제도 판이 달랄로 라지나 른야데니로 제도 판이 달랄로 완숙나 른야데니로 제도 판이 달랄로 라지나 른야데니로 하니 녹화 등가무니 등의 동장마니 우수자 동마니 하니 녹화 등가무니 등의 동장마니 우수자 동마니 दिनि बुबा गोरानि मोखों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान दिनि मोखां होंसेथों जोंनाव फालै जानाय दं दाख्लैल' गमरै खांथों tini ni oje nong oro lahar himbo to khaimani tamni karone tini noro lahar himbo to khaiga tini otula sigoro mo hangai jini tibra mothano जों टेब क्राक खायन बागै दिनै तुलासिगर बाजाराव पट सभा खायजाक पट सभा जों टेब नाय दक काटि साराम बागै जों ताबुं लामनिलाय दङ दा नमो तम काम हिजा सिनमा हंगा पूर्व राजनगर हरिचरण चुपारा बबो बिसिनो तै तिनि नंनि ओजे सिनमा हंगाय 10 टा बिसिनो तयै जोंमा प्रोग्राम के बसकां 12 तारिख नि बागै आगुटलाव काहे जनसभा कतत नंग तिपुरा मुठानि आपनि तै नै नरक ता काम मेसेज खायने लुकरम अब हंगाय जों लुकरम जतन न कयनामु जों जतन थांगय आगुटलाव चिनि जनसभा न नाय तकति सारि जों टेब चिनि तिपुरा मुठानो क्राक खायन बागै जों बखाव संलाय दङ दिनि हावा जोंतनाय बायदि जों समाय दानाय दिनि हावा जोंतनाय बायदि जों समाय दानाय बुबा गोरानि सभाव जों बसुबालाय सिना बुबा गोरानि सभाव जों बसुबालाय सिना दिनि बुबा गोरानि मोखों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान दिनि मोखां होंसेथों जोंनि बुबा गोरानि मोखों आवा ताखोलाय सिथों जोंनि बुबा गोरानि इमान जों हायनाफा फाइफोर जों याफा खालामलायनाय आमले रबो सिले गुबुन सरमा खालामदों जोंनाव थोंगै दांनाय दं दफानि सोरां मोलांथों
지니 부바그라니 무튼 부바그라 아유 러튼 아유 러튼 아유 러튼 Ini Sabapati Asuk Pangokra Bes Solution Boran Dilanya Sumjoto Yapok Problem Itu rawo